हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन दि दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि सायाव दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जाम्बा सियान। बेयो मोनसे शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे शर्ट मुभिखौ नायाखै, अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों कबिता हाज'वारि, अनिलकार नार्जारि, राजश्री बसुमतारी, रामेश्वर नार्जारि, दैदेन औवारि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि स्ट'रि आरो डिरेक्टरानो जादों सुबुरना बसुमतारी। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों कबिता हाज'वारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि कबिता हाज'वारि इउटुब चेनेलाव थांनानै शर्ट मुभिखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखै।